I, Sri Charan Boro, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will faithfully and conscientiously discharge my duties as a minister for the state of Assam, and that I will do right to all manner of people in accordance with the Constitution and the law without fear and favor, affection or ill will. So hello लोगोफोर दिनै BTC निफ्राय आरोबाव सासे गोदान मन्त्रि जाबावबाय आरोना मिनिस्टार आसाम केबिनेटआवहाय सार चरन बर' बिथाङा BPF नि जानानै दिनै समायखिरा लाबाय बे समायखिरा लानायाव BTC नि चिफ हाग्रामा महिलारि लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि गभर्नर बिथांमोन गासै नुजाथिनायनि गेजेरजों दिनै बे हाबाफारिया मोजाङै जानानै थांबाय दिनै चरन बर'नि सारनि जि मिनिस्टार बिफाननि जे समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ नोंथांमोना बे समाव नायनानै लानो हागोन समायखिरा लानाया मोजाङैनो मोजां जाफुंनानै थांबाय आरो जों आसा खालामो जोंनि रायजो राजानि थाखाय चरन बर' सारा मोजाङै खामानि मावफुंलांगोन ना थ' बिदिब्ला नायना लादो भिडिअखौ नोंथांमोना बोरै समायखिरा लाखो दिनै Sir, the Minister Designate is present to take the oaths of office and secrecy. I request your permission to present him. Sri Charan Boro, Minister Designate, is invited to the dais to take the oath of office and secrecy as Minister for State of Assam. You may be pleased, sir, to administer the oath of office and oath of secrecy to Sri Charan Boro as Minister for the State of Assam. I, Sri Charan Boro, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will faithfully and conscientiously discharge my duties as a minister for the state of Assam, and that I will do right to all manner of people in accordance with the Constitution and the law without fear and favor, affection or ill will. say, I. I, Sri Charan Boro, do swear in the name of God that I will not directly or indirectly communicate or reveal to any person or persons any matter बहुत बहुत बधाई आपको बहुत बहुत Sir, the swearing in now complete. With your permission, the proceedings may now be closed. National Anthem.
मोनसे बाथ्रा बेनो लोगोफोर, दा आसाम केबिनेटआवहाय जोंनि बर'निफ्राय जोंनि BTC निफ्राय दा सानै केबिनेट मन्त्रि जानानै दङ आरोना। बिथांमोना जोंनि BTC नि बर' रायजो राजानि थाखाय मोजाङै नाजाथाबनानै खामानि मावलांनांगोन आरोना दिनैनि दिनाव। सानै जाहैबाय जोंनि गेजेराव इउजि ब्रह्म सार आरो लोगोसे नै दा चरन बर' सार, सानै केबिनेट मिनिस्टार दं आरो लोगोसे गोजौआव MP बो दं। स' जोंनि गेजेराव दङ आरोना पलिटिक्सआव गोजौ थाखोहालागै दंहैयो दिनैनि दिनाव। दा हारिनि थाखाय मावनायासो बाथ्राया ना। जोंहा दिनै NDB फोरा गोजोन गोरोबथा खालामनानै थांबाय NDB फोरखौ, नाथाय दिनै मोनसे हाखराव गाब्र'नाय बादि खालामनानै गाब्र'होनानै बेयावनो खोख्लैसोनानै दोननाय बादि जादों आरोना दिनैनि दिनाव जोंनि गेजेराव। बिथांमोनखौ बख'नो थाखाय पार्लियामेन्टआव एसेमब्लियाव जोङो बाथ्राफोरखौ बुंनांगोन, माबोरै खालामनो हायोब्ला सख'नो हागोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दा नाजानांगोन आरोना। दैदेनगिरिफोरखौ जों मानि थाखाय सायख'यो? जोंनि मोजांनि खामानि मावथों बा जोंखौ जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनाय बिथांमोना जेन मावफुंनानै होनो हागोन, जोंनि लागै सेन्ट्रेल सरकारनिफ्राय ना बिख'नानै होनो हागोन, बे बाथ्राखौ लानानै जोङो दिनै बिथांमोनखौ ना दैथायहरो भट होनानै देरहासार खालामनानै। अब्ला बिथांमोना दिनै जोंनि बे हास्थायनाय लुबैनायखौ बिथांमोना जाफुंहोनांगोन। जों आसा खालामदों जि MP दङ ना, जाय मिनिस्टारफोर दङ, बिथांमोना दिनै एसेमब्लियाव माखासे जोंनि हारिनि खोथा बाथ्राफोरखौ बेरखांहोगोन आरो जि जोंनि दावहारुफोरखौ जोबथेसालियाव दङ बिसोरखौ बोखांनानै बख'नानै उदां अख्राङाव लाबोनायनि बिथांमोना मा खालामो, सावरायलायनायाव जेन बाहागो लागोन बा बाथ्राफोर दिहुनगोन एसेमब्लि आरो MP फोराबो सेन्ट्रेलावहाय। जों बेखौ आसा खालामनाय थाबाय। थ' लोगोफोर, भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदो। थ' भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर, बाय।